टंलायाव मुंदांखा गेलेनाय अल आसाम नन रेकिं बेडमिन्टन बादायनाया जागायबाय। बिटिआरनि एम दावबायसा बर'आ बेखेवनानै होनाय अल आसाम नन रेकिं बेडमिन्टन बादायलायनायाव चेम्पियना 20,000, रानार्स आपआ 10,000 रां दानबान्थाजों फोरमानलाइ मोननो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां रोखोमनि गेलेनाय आयदाखौ नोजोर बोनानै गोबां हाबाफारि लाबोदों। बेबायदिनो दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनि बोसोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो गाजा गोमजायै खुंफुंगोन मुंदांखा गेलेनाय बेडमिन्टनखौ। जायफोरा गेलेनाय बादायनायाव बाहागो लानानै देरहासार जानो हागोन बिथांमोना फोरमानलाइजों लोगोसे नोगोद रांनि बान्था मोननो हागोन। बे बेडमिन्टन गेलेनाया गिजानि टंला दख'रा मुंख्लंफोरनि मुङै गिबि गेलेजेननानै मा बुंगोन सार? गोजोनथाव बाथ्रा। टंला दख'रा एबसुनि दैदेनगिरि आरो टंला ओनसोलनि गासिबो मेलेमजिबि आरो एसोसिएसन स्पर्ट्स एसोसिएसन बिथांमोना बेडमिन्टनाबो जिहेतु अलिम्पिकजों रेकगनाइज मोननाय गेम, दा बेखौ बे ओनसोलाव लाबोनो लोगोसेयै बे गेमखौ मोनसे मेम'रि खालामनो टंला दख'रानि सिङाव थानाय थांनाय गोलाव समनि बड'लेण्ड सोमावसारनाय मुंख्लं जालांनाय बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांनि मुङै बे बेडमिन्टन गेलेनायखौ दोननाय जादों। आरो बे गेलेनाया देग्लाय 90 बोसोर आरो बिनिनो दिनै गिबि हाबाफारि साननैनि हाबाफारि लाना बिथांमोना बे हाबाफारिखौ खुंदों। दिनै गिबि हाबाफारि आं बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो आङो साबायखर जासिगोन टंला आन्सलिक एबसु लोगोसे बे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनखौ। मानो होनना बुङोब्ला जोंनि मुंख्लं बिथांमोनखौ माने बावनायनि खोथा गैया, बिथांमोनखौ गोसोखांनाय, बिथांमोनखौ सिबिनायनि मोनसे असिला लादों। बोसोरसेयाव खनसेब्लाबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा खौसे जानानै मुंख्लं बिथांमोनखौ सिबिनायनि मोनसे थांखि लाबाय आरो बेजों लोगोसेनो बेडमिन्टनखौबो जोंनि ओनसोलाव मोनसे गेलेनाय, बेखौ बयजोंबो अनसायजानाय, बयजोंबो मिथिजानाय बिनि हाबाफारिखौ बिथांमोना मावबाय थादों। आं बिनि थाखाय बिथांमोननो साबायखर जासिदों। मानो होनना बुङोब्ला जोंनि ओनसोलफोराव बड'लेण्ड ओनसोलाव बिसेसकय फुटबलखौ बांसिन मानसिफ्रा मोनथियो, नाथाय गुबुन गुबुन गेम दङ, फुटबलनिख्रुइ गुबुन गुबुन गुरै गेमफोर दङ जायफोरखौ एसे जायगायावनो आरो मोनसे आब्रुथिजों गेलेनो हायो। बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा बांसिनानो मिथिब्लाबो बे गेलेनांगौनि परिबेसखौ मोना नालाय, दा बेखायनो बे गेलेनायखौ खुंनायनि थाखाय आं बिथांमोननो साबायखर जासियो। नुनो मोनदों जिहेतु बेडमिन्टन गेलेनोबा इनड'र स्टेडियामनि मोनसे गोनांथि जायो। जिहेतु उदालगुरि ओनसोलावनो टंलाया गिबि खेब हिसाबै खिजेनदों, बे इनड'र स्टेडियाम गैया जादोंमोन। इनड'र स्टेडियामल' नङा, जेनेरेलि स्टेडियामानो अपेन स्टेडियामानो जोंनि बिटिआर ओनसोलाव एबा बड'लेण्ड ओनसोलाव गैया। दा बेखौ जोङो बानायनायनिसो हाबाफारि खुंनाय जादों आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि मसिर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआरनि दानि 40 समस्तियाव बिर सिलागांनि मुङै मोनसे स्टेडियाम बानायनाय जादों। बेयाव इनडरबो सोफानाय जादों आरो बे जाफुङोब्ला आं सान्दों जोंनि जि इनफ्रास्ट्राक्चार बियो एसेब्लाबो रायजो राजाखौ सहाय खालामगोन, गेलेगिरि बिथांमोनखौ सहाय जागोन। दा बेखायनो बेखौ लुफुंनाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो जोंनि जायगायावथ' बिदि इनड'र स्टेडियाम दासिमबो गैया। दा सुजित नार्जारि अडिट'रियामखौ बानायदों जोङो, बेखौ जोङो मेल खुंनोसो बानायदों। गोबाङानो आंनियाव सोंदों बे अडिट'रियाम ना माने स्टेडियाम होनना, खिन्थु बियो अडिट'रियामसो। ओंखायनो जोंनि स्टेडियामा जाबाय बिर सिलागांनि मुङै। दा बेखायनो बे जायोब्लाबो जोंहा एसे सहाय जागोन आरो जोङो फैबाय थानाय मार्च दानाव जोंनि गभर्नमेन्टनि मोनसे भिजन डकुमेन्ट जों बानायगोन आरो बेयाव जोंहा स्पर्ट्स डेभेलपमेन्ट पलिसि जों फैगोन आरो बे स्पर्ट्स डेभेलपमेन्ट पलिसि फैयोब्ला इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय लाफानानै गुबुन गुबुन बिथिङाव जोङो जौगाहोनायनि थाखाय पलिसि लागोन। निस्सय बेयावबो जोङो जोंनि स्टेडियाम बा इनड'र स्टेडियाम बेखौ जों इनक्लुड खालामनो हागोन आरो फैबाय थानाय समाव जों बिदिनो स्टेडियाम बा इनड'र स्टेडियाम मोननायनि थाखाय मोनसे मोजां खाबुआ फैगोन होननानै आं सानो। टंला ओनसोलावबो जिहेतु गेलेनाय बिथिङाव खम नङा, थिग बेबायदिनो गोबां गेलेमुनि थाखाय माखासे फिल्ड नांगौ जानानै फैदों, जेरै इनड'र स्टेडियाम। नंगौ, टंलाया आसामनि गेजेरावनो एथलेटिक्सआव मुंदांखा गोदोनिफ्राय, दिनैल' नङा। मोनसे समाव टंलानि काबादि प्लेयारा आसाम चेम्पियन बा आसामाव माने मोनसे इनफ्लुयेन्स दङमोन आरो एथलेटिक्सफ्राबो खारनाय बारनाय हाइ जाम्प लं जाम्प बेफोरबो मोनसे
प्रभाबखालिमोन आरो हकि टंलायाव दङमोन आरो बेफोर लासै लासै माखासे स्कप बा माखासे फेसिलिटि गैयिनि थाखाय जोबलांदों दिनै जोंहा सायाव हकिनि थाखाय कचिं होनाय बेबस्था दङ बा हकिनि थाखाय जोंहा बेयाव टिचिंनि बेबस्था दङ नाथाय हकि प्लेयार जों मोना फिल्डआबो रेडि मोनैनि जाहोना जाबाय मा जोंनियाव गामि ओनसोलाव बे हकिखौ दायो गेलेला जुदिअ बे नेशनेल गेम इण्डियाननि हकिया दा नाथाय जों बेखौबो नैबे स्पर्ट्स पलिसियाव जों लाबोनो नागिरदों गासै गेमफोरखौ जोंनि ट्राइबेलफ्रा जोंनि बिसेसकै बर' सुबुङा जिहेतु गेलेनो हायो दा बेखायनो टंलायावबो जिहेतु टंलायाव दा स्टेडियाम गंसे लुफुंबाय थानाय जादों MLA फान्डनि गेजेरजों बिनि अनगायैबो जोङो फैबाय थानाय समाव जोङो सिन्था खालामो जोंहा टंला कलेज दङ जायखिजाया मोनसे जायगायाव स्टेडियाम इनड'र स्टेडियामनि थाखाय आं प्रप'जाल होदों थेंक इउ